Ôi, gì lại là vậy? Thôi nói, bे सैमायानो आरोना माने मोनसे न'खरनि सना गोमानायखौहाय बुरखांना लाबोनाया बे सैमायानो आरोना नैबे राजा नाम आरो सैमानि नामा बेनो जों बे न'खराव थांगासिनो दं नैबे बेनो दुब्लिना बे राजा बे माने मालिकनि सना गोमानाय ओमफ्राय सिखावआथ' खावबायमोन ओमफ्राय बे सैमाया जे जायगायाव सिखावा फबनानै दोनदों सनाखौ बे जायगानि बे सैमाया बुरखांना लाबोदों आरो दा बे न'खराव सना गोमाजानाय न'खराव थांगासिनो दं जों रायजोफोर राजा ओइ राजा बेनो आरोना बे सैमायानो नैबे न'खरानो दायो जों बे न'खराव सफैबाय ओमफ्राय दे नै सैमा दे खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै रंजानायजों खुसिजों नोंथांमोननिसिम आं दिनै बे सावगारिखौ नोंथांमोननिसिम होनो थाखाय लाबोदों आरो दिनै जोङो जाय मोनसे अनजाग्रा इसोर फोथायसुला जाय गोदान इसोरनि लेंहरजानाय मोजांथार फोरबोखौ मोननाय सासे न'खराव जों फैदों जाय न'खराव जोंनि अनजाग्रा थुंखुबारि पारिसनि मानगोनां दैदेनगिरिफोर थुंखुबारि पारिसनि सिङाव थानाय जाय बे मण्डलिनि सिङाव थानाय गोबां जोंनि फोथायारिफोर बिथांमोनजों लोगोसे जों दिनै लोगो मोनफैदों आरो बे जायगायाव फैनायनि गुबै थांखिया मा जों बेखौ नोंथांमोना उनाव फारि फारि मिथिलांगोन फैनायनि गुबै थांखिया मानोना जों गोबांथार समाव बाइबेलनि सोमोन्दै आरो फोरबोनि मावनायफोरनि सोमोन्दै 2025 मायथाइनि सिगां जेरै फोरबोआ खानाफोरखौ नुहोदों लेंग्राखौ थाबैदों गोथैखौ फोथांफिनदों बबाखौ रायलायहोदों बेबायदिनो गोबां सोमोनांथाव फोरबोनि मावनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों आरो बे मुगायावबो दाब दाब जायगायाव रिट्रिटनि गेजेरजों आरो बेबायदिनो गोबांथार जों प्रग्रामफोरनि गेजेरजों जाय फोरबोनि सोमोनांथावफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय सोमोनांथाव मोनसे जाथाया जाय जाफेरि जाथाय अनजायगाफोर जेरै जोङो अनजायगाफोर गोथार फ्रान्सिसनि गेजेरजों गोमानाय थुथुकुरि होननाय मोनसे जायगायाव जाय जाहाजजों थांबाय थानाय समाव जाय गोथार फ्रान्सिसनि क्रुसआ जेब्ला सागराव गोग्लैदोंमोन आरो बे गोग्लैनाय क्रुसनि थाखाय बे सागरनि सेराव थानानै बे फोरबोनाव गाबै गाबै आर'ज खालामनायाव अब्ला मासे खांख्राइया फोरबोनि बिथोन बादि बे खांख्राइया अब्ला बियो क्रुसखौ अरखांनानै बे सागर सेराव जाय गोथार फ्रान्सिसनो होफैदोंमोन आरो बेबायदि सोमोनांथावखौ जोङो गोथार फ्रान्सिसनि गेजेरजोंबो फोरबोनि अननायखौ जों मोननो हादों मानोना फोरबोआ दिनै जोंनि गेजेराव बे जायगायाव थांनाय दाखालि बे समाजारि जोबथा रिटिक थुंखुबारि पारिसआव 30 तारिख मार्च 2025 मायथाइनि बे समाज जोबथा रिटिकआव ओइदिनखालि देवबाराव बे न'खरनि गासै फोथायसुला फोथायसुलि गासै सुबुंफ्रा थुंखुबारि पारिसआव जे आंनि रिटिकआव बिथांमोना थांदोंमोन आरो गोसो गोथारै बिथांमोना बाहागो लानायाव नाथाय सैताना सासे सेंग्रासानाव जिउआव सैताना गाखोनानै बे न'खरनिफ्राय सना रां बेनि सम्पतिखौ थाला देख'नानै लांनाय आरो बे थाला देख'ना लांनाया माब्रै जाथाया जाया आरो माब्रै बेखौ मोनफिनखो सोर होफिनखो मानसिया ना बबेबा जुनारा ना बबेबा दा बेनि सोमोन्दै जों दा फैग्रो अनजायगाफोर जों बेनि सोमोन्दै दा बेहाय हाबनोसै आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेनि जों बे न'खरनिफ्रायनो बिगोमानिफ्रायनो गासैबो फारि फारि जाथाया माब्रै जाबोआ आरो सोमोनांथाव माब्रै मासे सैमानि गेजेरजों बै गोमानाय सनाया बे सम्पतिखौ माब्रै मोनफिन माब्रै बियो सैमाया लाबोनो होफैफिनखो आरो जाय सिखावखौ सोर हमहोखो रावबो हमहोआखै जाय सैमानो अरनानै बे सैमानि अरनायनि गेजेरजों बे सिखावा गावनो सिखार खालामबाय जेब्ला बिजि सुजानो थांनायाव अब्ला बिनि सोमोन्दैबो जों दा बिथांनि बे न'खरनिफ्राय जों फारि फारि मिथिगोन बिथांमोना जेरै बे मण्डलनि गासै साखिजोब आरो बिथांमोननि गेदेर अननाय नाजानाय जों बे जायगा सफैबाय फैयो दान्दिसे उनाव जों बे न'आव हाबनानै गासैबो सोंनाय फिननायखौ जों मोनसिगोन अब्ला फैदो बे सैमानोमोन जाय सैमा अन्थाव बाथाव सैमा बियो सनाखौ बै गोमानाय सनाखौ गावनो बुरखांनानै बिगोमानो होफैबाय नायदो बेसेबां अन्थाव बाथाव इसोरा बेखौ थोनबाय जाय सैमाया दिनै नायदो बे सैमाया नोंथांमोना नुनो मोन्दों बे सैमाया बे न'खरनिनो गासैबो बोसोनखौ लायो जेब्ला बे न'खरनि गासै सुबुंफ्रा रिटिकआव थाङो अब्ला बे सैमाल' थालांदोंमोन
आरो बे सैमाया गासै सिखावनि गासै खामानि आखुथायखौ बे नुनो मोन्दोंमोन आरो जों बे रिट्रिकआव माबोरै बिया आरो बिनायनि गेजेरजों दिनै आरो बे रिट्रिकनि उनावहाय साननैसोनि उनावनो बे गोमानाय सनाखौ जाय सैमाया गावनो अमा गन्द्रानिफ्राय बुरखाना लाबोना फैबाय। नायदो नोंथांमोना बे सैमाखौ नुदोंना बेसेबां अनजाथाव आरो बे सैमानि नामा मा नामलाय देनाय बाबु? राजा। राजा। सोर फिया बेखौलाय? जोंनि फंबाय। हा? फंबाय। बिफा लाबोना फैदों। हेल'। नायदो बेनिखायनो जों बबेबा सैमाफ्रा गोबांथार अनजाथाव आरो गोबांथार बोसोनफोरखौ लाग्रा। बेनिखायनो जों दा फैदो दा न'खरनि बिगोमानिफ्राय जों फारि फारि सोंनोसै आरो बे सैमाया जोंनि थाखाय अनजाथाव आरो बेनि सैमाया बे गोमानाय सनाखौ गावनो बिगोमानो अननानै होफिनबाय।